हादोरसा सोरखारनि बिथोन बायदियै पुलिस बिफाना समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लानायजों लोगोसे सेबनाय हाबाखौ मावबोदों। बेबादि समावनो गसाइगाव महकुमानि श्रीरामपुर ओनसोलाव थांनाय हराव पुलिसनि हानजाया संदाननानै ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि आरो गसाइगाव सदर थारानि आइसि अमरज्योति बायलंनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया हरनि समाव संदाननानै मोन 8 कन्टेनारजों आबुं ब्राउन सुगारजों लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंखौ गसाइगाव थाना सिंनि हारापुटा गामिनि आखतार हुसेन आरो आब्दुल आलिम हुसेन होनना मिथिहोयो आरो हमनो मोननाय सानैबो सुबुंखौ पुलिसआ सेबो।